जाहांबायानो बुंहांबाय मा होनो नै होबोलायबाय सासे गाखो लागायलायबाय नै नै बरफआनो खुवा जाजोबखायो नै नुलाया गावजों गावनो लागायजोबबायनो नै सेस नै आइसियाव हाबबाय औ नै सासे दुनियानि उखुन्दै बरफनि आइसिनि उखुन्दै आरो बेना लागायबोलायबाय सिथाबा थाबायनो हालामोन नै बावनो गोरा एसे सिथाबबाथाय थाबायनो हाया नै बिदिनो गाखोलांनांगौ दुनियानि गोसो सिरिया खाथारथारानोलाय लेमोनद्राबो लेमोनद्रा दुनियानि लेमोनद्रा बिदिनो जाम्बा जाग्राफ्रा बिदिनो मावनानै जानांगौ बिदेशआव खस्थ'नो नै होबोलायबाय जोंना सासेया नै सालथे मारै बरफ जाजोबलायखो नै खानायाव बरफ जाजोबबाय हाय हायनो खोमसि जाजोब्बाय नै माने माबायानोलै आइसियानो गोसोम खालामजोबो नै लागासिनो बियो लाखांबाय नै खानायाव माबायदि आइसियानो बरफआ बे बरफ गोजा बारा गोबाव थाजाया जारला जाथारो नैबे नोगोद गैला गोजांजोब्बाय मानसिया लावहां लावहांसो मोनबाय मानसिखौनो नै जोंना बिथाङा फैगासिनो बिथां बि ब्लग्स इउटुबार नै जोंना सासे सालथेयाबो फैगासिनो नै ओरै लांनानै बारायाव लांनानै गारियाव लडिं दैथायहैयो नै ओरैनि टिमा बेलेग आंखौनो लाबोबाय नै थाबायनोसै ओरै सिगाङाव देखायनोसै आं एबार नै खुवा खुजोबलायो नै खोमसि लामाखौ नुनो नागिरा आन्दायलायोसो माथो दुनियानि खोमसि नै दासो थारैनो बुंहोनो हामारबाय गारि गंसे जाजेनबाय दा खयथा जाखो टाइमा 12ता 12:30 जाबाय टाइमा बुंबाय गुसु गुसा खुनुरुखुम खस्थ' मस्थ' हाबाय गारि गंसे होमबा दा जोङो थांसै दस्रा कम्पानियाव दंबावोसो जोंना जाबाय नै मालाय बिसिनि दंबावोसो नोंखौनो केस होगोन लायाबा नोंखौनो केस होगोन होननानै बुंबाय थारमाने बेहा मालाय केसेयाराव मोनदों गोगोमनो मालाय बिसिनाबो हानसै जोंना हाबाय बिसिना खिन्थुना जोंना गारि फिसासो गोगोम खानलाय बिसिना हानानै मालाय गावबागाव थाबायलायबाय गारि गंसे हाबाय खुनुरुखुम 910 ने 910ता 910 कार्टन ओमफ्राय मानसिया 8 जन मावनाया 8 जनजों राननानै लानांसिगौलाय बेखौनो 910खौनो आरो दा दंबावो गारिया रेडि जाखाबाय दा बेखौ ओंखाम जाहैनानै लडिं खालामफैनोसै 200 थाबाय ना दे होमबा लडिं खानायखाय दुगा गोजाथारनो लडिं खानायखाय माखसे खेवो नोंना मालाय नै लडिं खानायखाय दुगा गोजाथार हाया खेवनो हाया मालाय हानायखाय हनै 500 थाखा मोनलायबाय दा ख्रां ख्रांनो नै बा 500 लायबावसो हानायखाय हाबानो फैसा
मिस्थिखौ जानोसै आं नै रसगल्ला एक रसगल्ला है ना खारबाय थाग्रा जाखोब्रा बिसोरनो बोखाथार नै मोनसेखौनो हाजिरा मावनानै जाग्रा ना मोनसेखौनो बोखानानै जानांगौ उफाय गैया बे गब सोबाय आंबो गब सोबांसैसो आं देखायलालै आंना हाथाया माराम ना ओंखायनो देखायासै आं थांगोजोब्बाय लामाया मबाइल गोदान लानाय नै मबाइल गोदान लादों जोंहा बोरै कल थ'दोंखायलाय रेडमि बेसेबांनि 10,000 ने 10,500 दाम खमनि लायोलै हाजिरा मावग्रा मानसिफोर 10,500 दाम खम होनलायबावो होनबाय दा गावखौनो गाव डाउनाव दोननानै लाबावो मबाइल गोदान लानो हाबाय नालाय गारिया मालाय थाखा गोनांफ्रा गारिखौ गारलाबायनानैसो दोनो नै जों गामियाव नोंसिनिथिं मारैथाय नोंसिनिथिंसो मारैथाय जों लागोथिं थाखा गोनांखायनो गारिखौ गारलाबायोसो नैबावबो गारलाबायनाय दं लामायाव नै रड थालायबावो गसंनानै बिगुरा नोंसिनिथिंबा भाङा सुङा होननानै फाननोसो बुथुमसिगौ माथो जोंथिं बिदि नङा यहाँ पे क्यों रुका है क्या सब्जी कौन सा चिकन का सब्जी लेने चल के आ कितना दे रहा है 50 का दे रहा है क्या अरे रुक जोंहा रुमाव फैनानै ओंखाम जागासिनो नै ओंखामाबो गुदुंथार दासो संखानाय ओंखामाबो जा गुदुं नैबे टमेट'जों ना गोरान ओंख्रि साथामबो जागासिनो नै गोथावथार ओंख्रियालाय बरिया टमेट'जों ना गोरान नै साइसथार ओंख्रियाबो जागासिनो सोलियाबो बारा गैला गामि जायो बे जानायावलाय बरियानो दे होमबा लोगोफोर ओंख्रिखौ लाजोबसै गोगोम जाबायलां नै लोगोफोर ओंख्रिना ओंख्रिल' बासिखाबाय माने फिथु बानानै फैनायनि खोथा थायोना फिथु बानानै फैनाय ना ओंखायनो नोगोर उखैदोंमोन गोगोम जाबाय आं गैला नै ओंखामबो गैला ओंखामाबो खालि जाखाबाय साथामजोंनो हख्लायजोब्बाय आं जाखांबाय सप्तासे जाबायमोन
खामानि मोनैया सप्तासे जाबायमोन ओंखायनो गैया ओंखामबो जानाय जायाखैमोन दा सप्तासे एसे जादों होमबाबो बारा बुरजा जानो मोनाखै माने खामानि गैयाबा जोंना ओंखामबो गैया जायोना माने दिन हाजिरा मावनायनिसै ना मुम्बाइआव सानसे मोनब्ला सानसे मोना बिदि जानानै रेगुलार सप्तासे दाख्लै नोंथांमोनाथ' नुखादों ना होमबा भेक्सिन थुजानायखौ बै भेक्सिन थुजानायनि सानसे सिगांनिफ्रायनो गैया जों भेक्सिन थुजानायावबो खामानि मावनो होननानै थांदोंमोन दंमोन ना ओमफ्राय भेक्सिन लानानै खामानि मावासैना रावबो मावाखै बेनि थाखायनो गैया भेक्सिनखौनो लानानै खामानि मावालासिनो फैबाय दा बिनि उनावनो गैलाबो ब्लक जागासिनो नै दिनैसिम जादोंमोन नै दिनै मोनबाय गारि गंसे मोनदों ओमफ्राय आरो दा नै जाखांनानै थांबावनांगौलाय जाखांबाय नालाय थांसैलाय मावहैबावनोसैलाय सप्तासे मोनजायैखाय गोगोम जाखाबाय दिनै जानायालाय थौबो खालि जाबाय सारायबो खालि जाबाय ओरैबायदि जाखायो जाबाथाय माने पिटु बानायनि खोथा ना नोगोर गिलिर माल बानांगौ जायो बेदर दङ ना दङ पेकिं गोजा आरोना बे बक्स पेकिं बे पेकिंआनो गासिबो माने बेदर सिङाव दङ आरोना सिङाव बेदर थायो अबेबा ना थायो अबेबा दाउ थायो आरोना लोगोफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो प्रेस खालामना हो जाहाथे मोनफ्रोमबो आंनि भिडिअआ नोंथांमोननि मबाइलसिम नटिफिकेसन मोनहैयो दे होमबा लोगोफोर जेसेबां नोंसिनि लोगोफोर दङ गासिबो सेयार खालामना हो लागावना हो माने बेफोरबायदि मोजां माने लडिं खालामनाय आनलडिं खालामनाय मुम्बाइआव माबायदि जायगा दं गासिबो बेकग्राउन्डखौ नुजोबगोन बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो नाजा आरो फैसा नाङाना बेथ' साबस्क्राइब खालामनायाथ' बेल आइकनखौ प्रेस खालामना हो जाहाथे मोनफ्रोमबो भिडिअ आपल'डा नोंथांनि मबाइलसिम नटिफिकेसन मोनहैयो दे होमब्ला एसेयावनो Tried to let go of all of the nonsense that you put me through. I give it. I tried to let go of all of the nonsense.